खुलुमबाय लोगोफोर नेचार पाब्लिकेशनाव नोंथांमोनखौ बरायबाय दिनै नोंथांमोननि सिगाङाव मोनसे आपडेट लाबोनानै होफैदों टेक भिडिअ दा नोंथांमोनहा जायफोरा टेक भिडिअ नायनो गोसो नोंथांमोनहा नायनो हानाय जागोन दा बेयाव दिन्थिनो नागिरनाया जादों इउट्युब क्रिएटर बिथांमोननि थाखाय बा इउट्युब चेनेल गोनां बिथांमोननि थाखाय जायफोरना अलरेडि मनिटाइज जाखांबाय बिथांमोननि सोमोन्दै बेयो जागोन इउट्युब चेनेला जेब्लाना मनिटाइज जायो अब्लाना आर्निंआ जागायजेनो आरो आर्निं जागायजेननाया जाहैबाय जोंनि एडभार्टाइजमेन्ट मोननायनि थाखाय आरो एडभार्टाइजमेन्ट मोननायनि थाखाय जोंनिया भिडिअफोरा डलारनि साइन जाफैयो बे डलारनि साइनाव जाहैबाय जोंनिया ग्रीन जानांगौ ग्रीन जायोबा एडभार्टाइजनि थाखाय सेटिसफाइ जायो नाथाय ग्रीन जायालासे जोंना माब्लाबा येलो जायो आरो माब्लाबा नोंथांमोननि थाखाय जेलाना ब्लेकबो जागोन ब्लेकबो जायो आरो ब्लेकआ माला जायो येलो माला जायो आरो नोंथांमोननि थाखाय ग्रीना माब्रै जायो बिनि सोमोन्दै नोंथांमोननि सिगाङाव दिन्थिगोन ग्रीना फार्स्ट टाइम नोंथांमोननि सिगाङाव माब्रै जायो बेखौ मिथिनानै लाग्रो नोंथांमोननिया बयनिबो इउट्युब स्टुडिअ दंखायो बेयाव नोंथांमोना इउट्युब स्टुडिअखौ अन खालाम इउट्युब स्टुडिअखौ नोंथांमोना जेब्लाना अन खालामगोन नोंथांमोनहा बेबायदि नुगोन बाहाय फारि फारियै नोंथांमोनहा नोंथांमोननि भिडिअफोराव ग्रीन डलार साइन जानाय नुनो मोन्दों नोंथांमोना नुगासिनो आंनिखौ खिन्थागासिनो आङो ग्रीन डलार साइन जादों गासैयावबो बेनिफ्राय नाथाय नैबे मोनसे भिडिअआव नुनो मोन्दों येलो साइन नोंथांमोनहा नुगासिनो दङ नैबे मोनसे भिडिअआव येलो डलार साइन जानानै दङ दा बे येलो डलार साइन जानायाव नाथाय आं एडभार्टाइजमेन्ट मोननाय नङा मोनोब्लाबो आङो जोबोद खम मोनगोन माब्लाबा फैगोन माब्लाबा फैनाय नङा दा बेबायदि येलो डलार साइन जायोबा नट सेटिसफाइड होननानै बुंनाय जायो फर एडभार्टाइजमेन्ट दा बेखौ नोंथांमोनहा माब्रै ग्रीन खालामनो हायो बिनि सोमोन्दै आङो माखासे खायदा खिन्थाना होगोन पार एक्सपिरियेन्सनि थाखाय एक्सपिरियेन्सनि गेजेरजोंसो नोंथांमोननि थाखाय बेखौ आं फेक खालामाखै नोंथांमोना नायलांब्लानो जाबाय अब्ला फैदो लोगोफोर जागायलांदिनि नाथाय जागायनायनि सिगां नोंथांमोना बेबायदि टेक भिडिअ मोननांगौनि थाखाय बा गुबुन गुबुन खौरां मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै ला आरो नटिफिकेसन बेलखौ अन थुनानै अल नटिफिकेसनखौ अन खालामना लाब्लानो जाबाय दा अब्ला लोगोफोर फैदो जागायलांदिनि दा बिनि येलो डलार जानायनि खारना जाहैबाय मोनसेया जाहैबाय नोंथांनि जेनाखि भिडिअनि टाइटेल भिडिअआव जेनाखि नाम लिरदों बे नामा सोरनिजोंबा जुदि एडजास्ट जायोबा बियो येलो डलार अट'मेटिकलि बियो फैयो मानो होनब्ला बियो सेम जागोन आरो दस्रानिजों सेम जागोन सेम जायोबा बेयाव जोंनिया येलो डलार फैयो बे कारेक्ट आंनावनो गोबां बार जाबाय थायो बेबायदि जाफैबाय थायो आरो जुदि नङाब्ला नोंथाङा गुबुननि चेनेलाव आपल'ड खालामखांनाय एबा गुबुननि चेनेलजों आपल'ड सेम भिडिअ जादोंबा नोंथांनिया बे येलो डलारा जाफैगोन आरो बेखौ नोंथाङा ग्रीन खालामनो गोनां जागोन आरो जुदि एडभार्टाइजारा जुदि ग्रीन खालामनो गोसो गैथारला जुदि एडभार्टाइजमेन्टनि थाखाय नट सेटिसफाइ जाथारबाय अब्ला नोंथाङा बेखौ मालाबाबो ग्रीन खालामनो हानाय नङा दा बे खोथाया जाहैबाय फार्स्ट टाइमाव नोंथाङा नोंथांनि टाइटेला एडजास्ट जादों नामा बेखौ नायनांगोन ओंखायनो नोंथाङा फार्स्ट टाइम इडिट खालामनानै एडभार्टाइजनि जायनाखि टाइटेल नोंथांनि भिडिअनि जायनाखि टाइटेल बेखौ नोंथाङा सोलायनो माने एखेखौनो लिरदोंब्लाबो मोनसे मोननै वार्ड होदेरनानै मोनसे मोननै बानायदेरनानै सोदोब होदेरनानै बा कमा दारि बायदिसिना लागायनानै नोंथाङा बेखौ एसे सोलायनो हायो नाथाय नोंथाङा जुदि सार्च बाराव लाबोनो लुबैदोंब्ला बेखौ नोंथांमोनहा नोंथांमोननि गाहायाव थानाय टेगाव होबानो जाबाय टेगावसो जायखिजायाखौनो होनो हायो टेगाव बयनिबो भिडिअनि टेक्सटखौनो लाबोनानै होफैनो हायो नोंथाङा इउआरएलबो लाबोना होफैनो हायो डाइरेक्टलि सार्च खालामबा नोंथाङा बेयाव फैनो हानायनि नाथाय बेखौ सोलायनांगोन आरोखि हमनानै ला नैबाव आं गाइखेर नकल मोननायनि नोंथांमोननि सिगाङाव होदोंमोन बे मर एडभार्टाइजार जाबाय गुबुन गुबुन मानसिफ्राबो बेखौ हगारबाय थाबाय इउटिउबाव ओंखायनो आंना बे प्रब्लेम जादों दा बेखौ सोलायनांगौब्ला एडिट खालामनांगोन जुदि एडिटआव थाङोबा एडिटआव क्लिक खालामनानै मोनसे भिडिअखौ नोंथांमोना जेरै एडिट खालामो बेबायदि एडिट खालामनानै नैबे टाइटेलखौ सोलायबानो जाबाय दा आङो बेयाव टाइटेल सोलायखांबाय अब्लाबो आंना जायाखै दा बेयो मोनसे गुबुन खारन जालायबाय दा बेयाव फार्स्ट टाइमाव नोंथांमोननि खिन्थानाया टाइटेल सोलायनायनि थाखाय टाइटेल सोलायनांगौ आरो टाइटेला नोंथांमोना जुदि सोलायजायोबा सोलायबानो जाबाय आङो गोबांखौनो टाइटेल सोलायनानै बेबायदि खालामो नोंथांमोनाबो टाइटेलखौ सोलायबानो जाबाय दा टाइटेल सोलायाजासे गुबुन मोनसे खायदाया मा बे टाइटेल मोनसे सोलायालासे गुबुन मोनसे खायदाया जाहैबाय नोंथांमोनहा रिकुवेस्ट हरनांगोन रिकुवेस्ट हरनाया जाहैबाय नोंथांमोनहा गुगोल एडसेन्सआव रिकुवेस्ट हरनांगोन गुगोल एडसेन्सआव माबोरै रिकुवेस्ट हरो नोंथांमोना देखायगोन आङो दा नोंथांमोनहा गुगोल एडसेन्सआव रिकुवेस्ट हरनो थाखाय आङो नैबे अपेन खालामखानायखौ गारहरनोसै नोंथांमोननि थाखाय गोदानै लाबोनोसै जाहाथे बुजिनो मोनो नोंथांमोनहा क्रम ब्राउजाराव इउटिउबखौ अपेन खालाम इउटिउबखौ नोंथांमोना क्रम ब्राउजाराव थांनानै अपेन खालामखांनायनि उनाव नोंथांमोनहा डेस्कटप मुडआव होनानै ला नोंथांमोना बयबो मिथिखायो डेस्कटप मुडआव होबा गोरलै जायो डेस्कटप मुडआव नोंथांमोनहा पेजखौ अन खालामनानै लाब्लानो जाबाय डेस्कटप मुडआव अन जाबाय बेनिफ्राय नोंथांमोना नोंथांमोननि चेनेलनि
आइकनाव थांनानै एडिट खालाम। नेटआ स्ल' नोंथांमोना नायबाय था नुलांगोन। जोबोद इजि जोबोद गोरलैयै आदबै नोंथांमोननो फोरमायगोन नोंथांमोनहा जाहाथे गोरलैयैनो बुजिनो हानाय जायो। नोंथांमोननि चेनेलनि आइकनाव थांनानै नोंथांनि चेनेल स्टुडिअ'आव हाबफैनांगोन आरो इउटुब स्टुडिअ'। आङो आंनि चेनेलनि आइकनाव थांबाय। थांखांनायनि उनावहाय नोंथांमोननो खिन्थागोन माइ चेनेल इयर चेनेल दङ माइ चेनेलाव होबाय आंबा नोंथांमोनहा होनानै ला। बेनिफ्राय दसे उनाव लडिं जागोन। लडिं जाखांनानै फैबाय। फैखांनायनि उनाव नोंथांमोननाव बाहाय मोननै अपसन दङ कास्टमाइज चेनेल आरो मोनसेया जाबाय इउटुब स्टुडिअ'। कास्टमाइज चेनेलाव होबानो जाबाय। कास्टमाइज चेनेलाव होखांबा नोंथांमोनहा नुनो मोनगोन मोनसे बेबायदि पेज अपेन जाबाय। जेलाना बेबायदि अपेन जागोन नैबे गोजौथाराव नोंथांमोननि थाखाय भिडिअ मेनेजार दङ। भिडिअ मेनेजाराव थुबानो जाबाय। भिडिअ मेनेजाराव जेब्लाना थुगोन नोंथांमोननि थाखाय मोनसे भिडिअनि लिस्टआ फैलायगोन। गासै भिडिअनि लिस्टआ फैगोन जाय भिडिअखौ नोंथाङा एडिट खालामनो हानाय जागोन। भिडिअ मेनेजाराव अपेनिं जागासिनो दङ। नेबाय थाथ'। नुगासिनो जेलाना भिडिअ मेनेजारा अपेनिं जागोन नोंथांनाव गासैनि लिस्टआ बाहाय लारि लारि फैजोबगोन आरो बाहाय नोंथांमोनहा एडिट खालामनो हानाय जागोन आरो। दानिया माब्रै एडिट खालामो नायनोसै। नेटआ बहुद स्ल' नोंथांमोना नायबाय था आरो नेटआ क्रोम ब्राउजाराव नेट होयोबा बियो स्ल' जासिनखायो। नोंथांमोनहाबो बानायबाय थायोबा नुनो मोनगोन खुब बांसिन नेट स्पिड नांगौ क्रोम ब्राउजाराव। खेबसेबाव बुंबावदों नोंथांमोनहा गुबुन गुबुन बेबायदि भिडिअ नायनो गोसो जादोंबा नोंथांमोनहा डाइरेक्टलि चेनेलाव थांनानै आंनियाव प्लेलिस्टआव थांनानै प्लेलिस्टनिफ्राय नोंथांमोनहा गुबुन गुबुन केटेगरि वाइस नायनो हानाय जागोन। दा बाहाय नुनो मोनदों नोंथांमोनहा आंनि गासैबो भिडिअफोरखौ। दा बे भिडिअफोरनिनो आं दहायनि येल' डलार जानायखौ नायगोन। येल' डलार जानाया नैबेमोन नोंथांमोना साइडआव नुगासिनो येल' डलार साइन जानानै दङ। दा बेखौ रिकुवेस्ट हरगोन आङो। रिकुवेस्ट हरनाया जाहैबाय नोंथांनि नैबे भिडिअनि जायनाखि टाइटेल मुं बेहाय खनसे थुयोबा बेबायदि मोनब्रै अपसन फैगोन एडिट खालामनाय ओमफ्राय नोंथांनि थाखाय प्लेलिस्टनि आरो कमेन्ट्सनि आरो नैबे डलारनि एस साइनाव थु। जेलाना डलारनि एस साइनाव थुगोन बेयो मोनसे पेजआव अपेन जाहैफिनबावगोन जेराव नों रिकुवेस्ट हरनो हानाय जासिगोन आरो। दानिया अपेनिं जाबाय। अपेनिं जायोबा जागासिनो दङ। अपेनिं जाखांनायाव नोंथांमोनहा नुनो मोनगोन बाहाय फैबायानो नै लिमिटेड जानानै दङ होनदों नै लिमिटेड जानानै दङ एडभार्टाइजनि थाखाय। बाहाय मोनदों लिमिटेड अर नो एड्स डिउ टु कन्टेन्ट आइडेन्टिफाइड एज नट सुइटेबल फर मस्ट एडभार्टाइजार होनना बुङो। बिनि थाखायनो होनदों आरो बाहाय मा होनदों इफ इउ थिंक जुदि नोङो सानदोंबा आवार अट'मेटेड सिस्टेम कोड इट रं and your video is suitable for all advertisers you can request a human review। दानिया मा होनदों जोंनि बिसोरनि इउटुबनि जानाखि टिम बिथांमोनहा कम्पिउटाराव अट'मेटिक होनानै दोनो होनदों। जुदि एडभार्टाइजरा मोजां नङाबा बा डुप्लिकेट एडभार्टाइज जाबायबा नोंथांनि भिडिअफोरा बेखौ अट'मेटिक बिसोरो बेबादि नट सुइटेबोलाव कनभार्ट खालामनानै होयो आरो मेसिना। दा बेनि थाखायनो बियो नंगौबाबो नोंथाङा अरिजिनेलबाबो मालाबा जाफ्राङो होनदों अब्ला नोंथाङा मानसिनाव रिकुवेस्ट खालामहरनो हानांगोन होनदों। अब्ला माबोरै रिकुवेस्ट खालामहरनांगोन नैबे गोजौआवनो दंखायो बिनि गोजौआव रिकुवेस्ट रिभिउ दङ। रिकुवेस्ट रिभिउआव नोंथांमोना क्लिक खालाम अब्लाना बेबायदि मोनसे अपेन जागोन। बिनिफ्राय गासैबो नैबे माखासे कन्डिसन दङ। नोंथाङा जुदि नंथारगौ नोंथांनि बादिब्ला बियो सुइटेबोल थार जानांगौ अब्ला नोंथाङा एग्रि खालामनांगोन। ओंखायनो नैबे गोजौ नैबे खनानि बक्सआव आइ एग्रिखौ खालामनांगोन आरो एग्रि खालामनानै नोंथाङा रिकुवेस्टआव हरबानो जाबाय आरो एग्रि होनानै रिकुवेस्ट फर रिभिउआव नैबे लास्टआव थुबानो जाबाय। अब्लाना बेयो रिकुवेस्ट थांबाय ओमफ्राय रिकुवेस्टआ नैबे गाहायथाराव जाखांफैगोन आरो रिकुवेस्ट साबमिट जाबाय। दा अब्ला नोंथांमोनहाबो बेबायदि साबमिट खालामहरनो हागोन आरो बेयो दा 24 घन्टानि गेजेरावहायनो जानानै फैगोन आंना ग्रिन जागोन। आरो जुदि ग्रिन जायाबा नोंथांमोननि थाखाय बियो नट सुइटेबल नङाबा नट सुइटेबल होननानै बुंहरखागोन आरो बेखौ नोंथांमोननि थाखाय इमेलाव हरगोन। नोंथांनि मेलाव बेयो मेसेज फैगोन। दा बेबायदि खालामनो हायो। आरो जुदि नोंथांनिया ब्लेक जाबाय ब्लेक डलार साइन जाफैबायबा बियो ब्लेक डलारा जाहैबाय नोंथांनि इउटुब चेनेला मनिटाइजेसननिफ्राय डिसेबल जाबाय। जेलाना नोंथांनि मनिटाइज जानाय एप्रुभ जाखानाया जुदि नोंथांनि डलार साइना गोसोम जाबाय अब्ला बेयो डिमनिटाइज जाबाय अर्थात मनिटाइजनिफ्राय बेखौ सासपेन्ड खालामनाय जाबाय नोंथांनि इउटुब चेनेलखौ। दा बियो नंखाय नङा बेबो आंनि एक्सपिरियेन्स। नोंथांमोना नायबाय थादोंबा नुनो मोन्दों जानो हागौ।
आङो मास मोनसे सासपेन्ड जाखांबाय आंनि भिडिअखौ नायनायनि थाखाय इनभेलिड क्लिक जानायनि थाखाय बे इनभेलिड क्लिक जादों जेब्ला आंना डिसेम्बरनिफ्राय जानुवारि बे ससेनि गेजेरावहाय जादों मास मोनसे फुरा कमप्लिटलि नोंथांमोनहा बेखौ आंनि भिडिअ नायबाय थादोंबा नुनो मोन्दों जानो हागौमोन गोसोम डलार जानानै होदों गोसोम डलार जानाया जाहैबाय आंनि इउटुब चेनेला गुगोल एडसेन्सनिफ्राय मास मोनसेनि थाखाय दान मोनसेनि थाखाय सासपेन्ड जानानै होदों दा बे सासपेन्ड जानायाव आं एडभार्टाइज मोनाखै ओंखायनो एडभार्टाइज मोनसेबो मोनाखै माने मनिटाइजआनो सासपेन्ड जानानै थाबाय सासपेन्ड जानाय लोगो लोगो आंनिया गोसोम जानानै फैबाय आरो डलार साइना बेबायदि जादों दा नोंथांमोनहाबो जुदि सासपेन्ड जायोबा एबा डिसेबल जायोबा जागोन आरो डिसेबला जाहैबाय एकदमबारे सासपेन्डआ जाहैबाय गावसोर टाइम होखानायाव जोङो मोनफिनगोन मास मोनसे थांखांनानै मोनफिनगोन आं मास मोनसे थांनाय लोगो लोगो अट'मेटिक मोनफिनदों मोनसेल' रिकुवेस्ट हरनांदों मेल हरनांदों मेल हरनाय लोगो लोगो फैदों आरो बेनिफ्राय उनावहाय नोंथांमोना जुदि डिसेबल जाबायबाथाय बियो पारमानेन्टलि जायो मोनसे टेम्परारि जायो टेम्परारिया नोंथांमोननि थाखाय 6 मासबो होनो हागौ बा बोसोरसेबो होनो हागौ आरो नोंथांमोना जुदि पारमानेन्ट जाबायबा बेखौ बोखांफिननांगौआ जोबोद थान नोंथाङा जुदि 1 लाख साबसक्राइबार हथात 100K 1 लाख साबसक्राइबार जुदि नोंथांना चेनेला बारनायब्लासो अब्लासो नोङो बेखौ रिकुवेस्ट हरनानै पारमानेन्टलि डिसेबल जानायखौ नोङो मनिटाइज खालामफिननायनि चान्स दं होननानै गोबां इउटिउबारफोरानो बुंदों आरो दा बेखिनिसिम सहैथ'वाखै जोंना नोंथांमोनाबो सहैथ'वाखै जानो हागौ दा जेबो नङा नैबेखिनि ट्रिकजों नोंथांमोना येल'खौ ग्रिन खालामनो हायो ब्लेक बा नोंथाङा हाखानाय नङा बेखौ नोंथांमोननि सिगाङाव दिन्थिनाय जाबाय बुंनाय जाबाय चेनेलाव गोदानै फैदोंबा साबस्क्राइब खालाम नटिफिकेसन बेल थुबानो जाबाय इन स्क्रिनाव गोबां भिडिअ दं नोंथांमोना नायनो हानाय जागोन प्लेलिस्टआव थांनानै नोंथांमोनहा टेक भिडिअ गोबां दङ नायनानै लानो हानाय जागोन निउस दङ नायनो हानाय जागोन इडुकेसननि दङ नायनो हानाय जागोन गुबुन गुबुन भिडिअ नायनो हानाय जागोन चेनेलाव एसेबां गोदानै गोबाव नायबाय थानायनि थाखाय साबायखर बावबाय गोजोन्थों